गल'आ दा हामगोन ना हामा? दाबोथ' बियो आइसिइउआवनो दंबाय थायो। माबा आंनिबा थांना थानाय नंला दांलै बियो। बेसेबा गोसायै सुखादों। आंनिबा थांना थानाय नंला दांलै। जायबा गथ'खौ आं एसेबो नायनोनो हायामोन, बे गथ'आनो आंखौ गावनि जिउखौ सानालासिनो आंखौ बासायदों। बोरैबा मोनबाय दंलै आं उन्दुखौनो लाङाखै। बिसोरथ' ओजों हस्पिटालावनो दंहैयो। गथ'आ दा मा जागोन? थारैनो गल'आ आंनिनो फिसामार खोमा। आंसो नंखाय बाखाय ओरैनो सोख खालामलाबायो। नङाबा बियो आंखौ बासायनाय नङामोन। थैनि सोमोन्दो थानायखायनोथ' बियो आंखौ बासायदों। गल', आं बोरैबा मोनबायलै नोंखौ आं एसेबो नायनोनो हायामोन मेगन थाइसेजोंबो। गावनि फिसाला होननानै मालाबाबो गनायनाबो लायामोन। नोंखौ बेसेदि होखारबाय थायोमोन आं न'निफ्राय। नोंखौ फैगोन होननासो आं न'आव फैयाखैमोन। ओजों लोंहैबाय दङमोन। नों आरो आंखौनो बासायफैदों गल'। जायबा बिफाया उन्दैनिफ्रायनो बिफानि अननाय होआसै नोंनो। नों बेफोरबायदि पापि बिफाखौनो बासायफैनाय। गल' आबा, आं नोंखौ मालाबाबो सोख खालामला, मालाबाबो सन्देह खालामला नों आंनि फिसाला नङा होननानै। नाथाय दा गल'आ बासिगोन ना बासिया बेसो जाबाय खोथाया। गल', आं थांनि र' हस्पिटालाव खबर लाना फैनि। नाथाय आं थांबाथाय आंनि हिन्जावा आरो आंखौ रायनानै होखारहरगोन। गल', नों आंखौ थैनोनो होनांगौमोन, आंखौ बासायनाङामोन नों गल'। दङ ओरैनो। नोंलाय आयै? दङ आंबो। उर्मिला, नों न'आव फैया बेसेबा गोबाव जाबाय माथो। न'आव फैला नामा? थांगोन र' आयै। बैसागुआव थांगोन आयै। ए, बैसागुआवसो फैगोन? एसेबां गोबावजों फैयो आरो न'आव फैनांगौ। नोंसा आफायाबो नोंखौ गोसोखांबाय थायो। बैसागुनि सिगाङावबो फै आरो खेबसे, आरो बैसागुआवबो फैनो हागोन। उर्मिला, आंनि चार्जारालाय? सोरनि माथो बियो? माथो हौवासानिसो माथो बायसो खोनादों। सोर दङ नोंजों? माबा लोगो फैदों आयै आंनि रुमाव। 3 लोगो फैदों, हिन्जावसा 2 ओमफ्राय हौवासा 1। आंजों फरायजाबनाय लोगो। आंलाय सोरनि माथो? उर्मिला, आंनि चार्जारालाय होननाय खोनादों आङो। माबा आयै, आंना चार्जारा गाज्रि जादों थारमाने। ओमफ्राय आं लोगोनिखौ लानानै चार्ज होथ'दोंमोन। ए, नोंनिया लोगोआ चार्जारबो लाबोफालायदों? आयै, बेगाव लाबोफादोंनो। माने सोरनाबा माबाया पिना मिलायाना, बेनिखायनो। दे न'आव फै। माबा उर्मिला, नोंसानिया सासे सेंग्रानि खोथा बुंदोंमोनलै। माने साख्रिबो मावोनो, खैना नागिरबाय दङनो। ओमफ्राय नोंखौ बुंदों आरो आनैया। मा होनदों आयै? आं दानो हाबा जाथ'आ होनना बुंखादों माथो आयै। मा नोंसो खालि आंखौ हाबा हरनोल' जाबाय थायो। साख्रि मावनो सेंग्राया, रेलवे साख्रि मावनो। ए, बियो रेलवे साख्रि मावबानो आं दानो हाबा जानांगौ जाबाय? आं दानो हाबा जाथ'आ आयै। 25 बोसोर जाबायानो माथो नोंलाय। दाथ' नोंनिया फरायनायाबो जोब्बायानो। फरायनाया जोब्बा मा जाखो? आंथ' बेयाव जब मावगासिनो ना। जिखिजाया आं दानो हाबा जाथ'आ दे आयै। एथ' मोजां सेंग्रा नायनो फैनो नागिरदों, नों मा बिदि बुंबाय थादों? न'आव फै। है, सिथा बखिबाय थानाङा। हाबा जानोबाथाय बुजि मोना ना मायोलै बाल। बिजि, नों आं न'नि मानसिफोरजों रायज्लायबाथाय मानो माथो होयो? बेसेबा टेनसन मोनसिगौ आंखौ हाबा हरनो नागिरदों। सोरबा साख्रि मावनाय सेंग्राया आंखौ सोंदोंनो। नाथाय आंनो नाङा, आंनो नोंखौसो नांगौ बाल। नों थांनो मोना दे। नों न'आवनो थांनाङा, मिथिगौ ना उर्मिला? नों आंखौ नागारना थांनो मोना। रेलवे साख्रि मावनायखाय नोंखौ हरनो नागिरदों आरो? अरे, आंबो साख्रि मावगोन ना। आंबो इन्टारभिउ होबाय थागोन। आंबोथ' मुर्ख नङाना। आंबो मोनगोन सानसेबाबो साख्रिखौलाय। बिसित, आंथ' नोंखौ नागारना थाङाना। नों आंखौ मानो बेफोरबायदि बुंदों? नोंजों हाबायानो जाबाय, आङो मन्दिरावसो जाबावदों। थेवब्लाबो नों नागारना थांनाङा दे। नोंसाया माबायसि नोंखौ लिंबाय दङ जबरदस्तियै। नों थांनाङा दे। थाङा। ओमफ्राय बिजित, बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो? मायबा नङा मायबा मोनसेथ' मावखानांगोन ना नोङो? नोङो खामानियाव हाबदो। जोङो हा बायनांगौ, न' लुनांगौ, बेसेबा फैसा बुरजा नांगौ जोंफोरनो। बिदि रुम भारायाथ' थाबाय थानो हायाना। नोंबोथ' लाबोदों, फैसाखौ लाबोआ नङा। थेवब्लाबो आजिखालि नुवाखै, हानि दामफोरानो बेसेबा बुरजा जालांबाय। जोंनावथ' दा हानि दामानो गैया। बिथिंजाय जानाय लोंनाय खरसा। जागोन दे उर्मिला, आङो जब मावनांसिगोन। कम्पानिफोरावनो हाबलाबायनोसै। आङो गाबोननिफ्रायनो खामानि नागिरनोसै। औ, नों थिगखौनो बुंदों। बेफोरबायदिलाय बेसेथो थाबाय थानो।
न'नि मानसिफोरासो रबाल बोरैबा डिस्टार्ब हरबाय थाग्रा जादों। रिसिभखौनो खालामनाङा ना नुवाखै आंबो बिजुलिनि फनखौ रिसिभखौनो खालामला दानिया। आंनि फिसा माला हामगोन नोङो फिसा आबा गल' नोङो साला नोंसा बिफाखौ थैनो नांगौमोन बुथारनो नांगौमोन बेखौ नाथाय नोङो सिगाङाव बाथिना होनाङामोन आबा नोंसा आफानि थाखायनो नों बेफोरबायदि जानांबाय जोबोद गाज्रि आबा नोंनि आफाया नों मानो बासायनांगौ नोंनि पापि बिफाखौ गोसो गेसावखौ दा नै नों माला हामगोन माला रायज्लायनो हागोन नोङो जोंफोरजों आबा जोंसि बाजै गल'आ हामगोनलै हामगोन जेबो जाया बियो हामथारगोन बाजै नाथाय दिनैसिम मानो हुस फैयाखै मोजाङै मानो रायज्लायाखै बाजै गल'आ जेबो जायाथ' मोजां जागोन हाजारबाबो गाराया बुरजाना एसे सप्तासेसो टाइम नांगौ जानो हानाय सप्तासे नङाबाबो साननै सानथाम थेवब्लाबो हामगोनथ' गल'आ बेफोर गासैबो नों सादानि थाखायनो जाजोबदों पापनि थाखाय गल'आ जुदि माबा मोनसे जाबा आं बेखौ नागाराथ' बेखौबो सेताना दोनबागोन आं गायदे नों सादाखौ नोंसोरबो बासायनो हानाय नङा बेखौथ' सेथारथारगोन आङो बिनि थाखायनो जाजोबदों गायदे गल'आ हुस फैबायना खेबगां नों मानो फैदों फिसालाखौ थैदोंना थैयाखै मा नोङो खबर लानो फैदों नामा बिदि बुंनाङालै जोंसि खबर लानो फैदों आङो माबायसि जाखो होननानै नोंसोर फनबो रिसिभ खालामाखै साला नोङो थैदोंना थैयाखै होननानै खबर लानो फैदों थैबाथाय नों जोबोद मोजां मोनगोन आरो ना ओरैनो बुंखादोंसो बेफोरबायदि थां साला नोङो पापिदों मानो फैदों सिरि थालै जोंसि डक्टरफोरा रायगोन जेबो सिरि थाया आङो नों थांनायनिफ्राय नों फैनाङा मोनथिगौ ना नोंनि थाखायनो जादों बेफोरबायदि गल'आ जुदि माबा मोनसे जानांगौबा नों खिन्थु आंजों नों सेथार जाखाबाय नोङो गेबगां नों नायबाय था ओइ आदा नों मानो फैदों हा नों फैनाङा होनदोंना नों फैयाबा जाया नामा बाजैया रागा जोंनायखौ नों नुवाखै नामा हा नंमारगौ साला नोंनि थाखायनो जाजोबदों आदा नों जुदि बेफोरबायदि माबायामोनबा नों थांमारबायनिफ्राय नों मानो फैदों हा नोंखौ नुबानो रागा जोंग्रा जादों जोंफोर मोनथिगौ ना मानो होनबा नोंनि थाखायनो जादों बेफोरबायदि बा गायदे नोंबो आंखौ बिदि बुंदों बुङाबा नों बायदि सासे पापिखौ बुङाबा माथो बुंबावनो आरो नों मानो थाखै थांहोनदोंना आङो जोंनि मेगननि नोजोरनिफ्राय नों गोजानाव जा पापि साला थां नोङो दे जागोन दे नाथाय आङो गल'खौ हामारदोंना हामाराखै होननासो खबर लानो फैदोंमोन आयालाय आदा नों बेफोरखौ खबर लाबाय थानाङा जिखिजाया नों न'आव थांदो बेनिफ्राय गोजान जादो बे गोसो गेसाव पापिनि थाखायनो जाजोबदों बेफोरबायदि पापिया गावनि फिसालाखौनो गावनि नङा सानो बियो गोसो गेसावा बेफोरबायदि सन्देहनि थाखायथ' बेफोरबायदि जानांबाय दिनै आंनि फिसालाया गल' आबा नों माला हामगोन उदैयावबो अन्थाइसो जानो मोनबाय होमबा आंनिया बेनि थाखायनोथ' बेसेबा सायोमोन दा अपारेशनबो खालामनांगोन अबाव फैसा मोनगोन बिग्राया थांनायनिफ्रायनो न'खरानो बोरैबा जालांजोब्बाय बिथिंजाय बिहावाबो थैबाय फैसानिनो जोबोद आंखाल जागासिनो दिल्लुमोननियावबो बेसे बिबाय थानो दिल्लुआबो बेसे होबाय थानो दे आंनो खजानाखौबो आङो नाङा होननानै दिल्लुनोनो होबोजोबदोंमोन नाथाय दा आंहा जोबोद फैसानि आंखाल जाबाय बिनियावबो बेसे बिनो आं दा नाङा होननानै हरबोजोब्बाय बिबाय थानोबो हायाना आरो खजानायाबो एसेल'सै फानै जोबजोब्बायानो बिहामजो डक्टरनिफ्राय फैबाय नोङो औ फैबाय आयै मा बुंखो डक्टरा बिहामजो आयै आंना उदैयाव अन्थाइ जादों माने फाथर जादों दा अपारेशनसो खालामनांगोन आंनिखौ मा आयु बिदिसो जानो मोनबाय होमबा अपारेशन खालामनांगोन मुलि जाबा हामला होमबा हामनाय नंला नांलाय आयै बेनिखायनो डक्टरा अपारेशनसो खालामनो होदों आंखौ आयु दाथ' अपारेशन खालामबाबो फैसाखौबो बेसेबा बुरजा नांगोन न' बिहामजो अबाव मोनगोन दा फैसाखौ बेनोथ' आयै बिग्राय थांनायनिफ्रायनो गोरिब जालांबाय
आरो आङो टिल्लुनियावबो बेसे बिबाय थानो आयै नाङा होननानै आङो सनाफोरखौबो होबोजोब्बाय। औ बेनोथ'। बिहामजो बिग्रायखौ खेबसेबो लोगो मोनमारासै। गैया आयै बिग्राया जोंनियाव फैला। बिग्रायनो जोंफोरखौ नांलालै आयै। मानो बिदि बियो खेबसेथ' फैनो हायो। आयै बिसोरो अबावबा खारबायसो दां बेनिखायनो खेबसेबो नुला। माहादि जामारखो बे सासे गथ'आ गावनि बिसि हिन्जाव बिमा फंबाय बिसोरखौबो एसेबो गोसोखांला होमबा। आंथ' हमनोनो हाला आयै बिग्राया मा जाहोनाव बिदि खालामखो जोंफोरखौ। आयै आं उन्दुहैथ'नो र' उदैया सादों। थाबैनो अपारेसन खालामनो होदों डक्टरा। औ बिहामजो थाबैनो खालामनांसिगोनथ' र'। दे थां नोङो उन्दुयै थां। अनसुलियाबो उन्दुदोंना आयै? गामियावसो गेलेनो थांदों बियो बिहामजो। आयै आं उन्दुहैनि र'। दे थां। बिहामजोआबो फाथरसो जानो मोनबाय होनबा। आयै बाजैया फैबायना फैयाखै हस्पिटालनिफ्राय? फैबाय आबा उदैयावसो माबा जादोंनोहाय अन्थाइ जादोंनो। मा माने पाथर जादों? ए दा मा जाबावगोन आयै? मा बोरै हामगोननो? डक्टरा मुलि होदोंना होआखैनो? अबाव बाजैया? उदै सादोंनो उन्दुनो थांदों। डक्टरालाय अपारेसन खालामनो होदोंनो। मुलियालाय होदों होनाया थेवब्लाबो मुलि जाबा हामनाय नङा अपारेसन खालामनांगोननो। धै मा बिदिसो जानो मोनबाय होमबा? औहाय न'खरानो माबा लायसिलाय जालांबाय। फाफि बिग्रायाबो फैला न'आव जोंफोरखौनो सिनाय हायि जाना थाफ्लाबाय। दाखौथ' बाद हो र' आयै दा बाजैयासो फैसाबो नांगोन ना आयै अपारेसन खालामबा। नांगोनथ' र'। थाबैनो मायबा मोनसे खालामनांसिगोन नङाबा बाजैनिया बांद्राय जाबाथाय एसे दिगदार जागोन। बाजैखौ जेबो जानो होनो हाया आङो। बाजैखौ मोजां मोनो आं बाजैखौ जुलि खालामथारगोन सानसे नङा सानसेबाबो। दा बुंना लानो हायाबाबो आं साननैसोनि उनाव बुंना लागोनथ'। उर्मिला बिजिदा अबा थांमारखो? थारैनो बियो आंखौ नागारना थांमारबाय मोनथिगौना उर्मिला? मालायबा गोसथोनायजों खम खुसि दङ बियो। हाबायानो जाबायदां बिसोरो। उर्मिला आं दा मा खालामनो? नोंबो मानो लेंबाबो फैया गोसोफोरखौनो जा गाज्रि मोनबाय दङ आङो। फै नोङो उर्मिला। आङो थांनो हाथ'वालै बिजुलि। मा जागोन दा आंहा उर्मिला? आं बिजितखौ बेफोरबायदि सानाखैमोन। थारैनो बियो गावगायानो फनबो हरलायदों। सोर हिनजावखौ लाना खारमारदों बियो? बिनि हिनजावखौ मोनबाना आङो बुथारथारगोनलै उर्मिला। आरोथ' खिबुआव एम्फौआ नांखागोन। मा जानला मानला साव होबाय थायो नोंलाय? जानला मानला बेफोरबायदि साव होबाय थानाङा बासा बिजुलि। उल्था गावनियावसो नाङोनो जाम्बिलाय। बिदि साव होबाय थानाङा मोनथिगौना? बिसोरनाथ' नांखानायबो नंखाया नोंनासो उल्था नांगोन। मालाय इसोरानो बिसोरखौ होगोन ना बिसोरनि साजाखौ। दे बेनिखायनो बिसोरखौ साव होबाय थानाङा बिजुलि नोंनावसो नांगोन। दे दोनथ'। उर्मिला नोंबो माबा आं फन हरबाथाय दोनथ'ल' बुंबाय थाग्रा जाबाय। आरोथ' आजिखालि सानसेबो फनखौनो हरला नोङो आंनो सिगां आंसो हरबाय थायो। बा नोंबो आंखौ माबाफोर गाज्रि मोनदों नामा उर्मिला? हौवायाबोथ' आंखौ धोखा होनानै थांबायानो। बिहाव बिखुनजोआ मोजांखायसो। नोंबो मानो आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो उर्मिला? माबाफोर गाज्रि मोनदों ना मायो? लिंबाबो फैया आरो खेबसेबो खबरबो लाया आंसो हरबाय थायो आरो आं हरबाबो दोनथ'ल' बुंबाय थायो। बिदि नङाहाय मा आं बे साननैसोआ खामानियाव जोबोद बेस्थ'। ओमफ्राय आंना माने आरो बे साननैसोआ लोमजाहांबो मोनबाय दङ। उर्मिला नोंजों सोरबाफोर दङ नामा? माथो हौवानि माथो बायदि खोनादों आङो। माबा आंनि फंबाय फैदों र' दिनै। माने लोगो सासे लानानै फैदों, सानै फैदों बिसोरो। ओमफ्राय थागोन बिसोरो जोंहानियाव। दे होमबा ना बेनि थाखायथ' आङो नोंखौ दोनथ'नो होदों। ओंखाम संनि आङो। ओंखाम उखैबायनो बिसोरो। दे होमबालाय सम मोनबाथाय फन हर दे। गोसोआनो गाज्रिथार। न'आवसो थांगौमोन आङो। न'आव थांबाबो लैथोस्रि बाजैयानो आंखौ माथो होआबा आं थांनो नागिरबानो खारलायो। बेनिखायनो थाङाखै आङो। दे। उर्मिलाखौबो एसे सोलायनाय मोनदों आङो। आगोलथ' बेफोरबायदि नङामोन। सानदोंमोन बे जिउआव जेबो दुखु गैला होननानै। दुखुखौनो सहायनो हालासो मोनबाय आं। बिजित नोङो आंखौ थारैनो बिदि धोखा होनानै थांमारबाय। बिजित आं जोबोद दुखु मोनो मोनथिगौना?
नों फैफिन आंजों फैफिन आं नोंखौ बोजबना लाफिनगोन